GKB Science Academy (3013) बेफोर नाम्बारफोरानो जाखाङो। खोब जोङो लटारि खुंफुं आफादनि जानानै जोङो गोजोननाय मोन्दों आरो रायजो राजाफोर गासैखौबो जोङो बेयाव मदद होफैनानै जोङो दिनैनि बे लटारि जिथु गेलेलांनाय मोन 16टा बान्था प्राइज बेखौ जों गासैखौबो जों मोजाङै मोजां गेलेनो हाबाय बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों। गोबाव समनिफ्राय नोंथांमोना बे लटारि टिकेटखौ फोसावबाय थादोंमोन बेयाव नोंथांमोननि जि अनसायनाय बे माबायदि? जाबायदि जोङो थांखियारि नोजोर लानानै GKB साइन्स एकाडेमि बिल्डिं कन्स्ट्राक्सन जानानै जोङो जाबायदि मिजिं जाबायदि थांखि दंमोन जों बेखौ सारा आसामावनो जोङो लानानै जोङो जेसेबांनाखि जोङो फिल्डआव हरदोंमोन गुबुन गुबुन जिल्लाफोराव हरदोंमोन जोंनि बुजिनायाव जोंनि दिनै मोन्दांथिनायाव जोंनि हिसाबाव जों खोब माने जाफुंनाय होननानै सानना लादों। दा बेनि थाखायनो जोङो रायजो राजाफोरखौबो जों खोब गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे दिनैनि बे खुंफुंना हरनाय जोंनि बान्थाफ्राबो गासिबो फ्रायानो जाखांजोबदों बेनि थाखायबो जोङो रायजोफोरनिसिम गोजोननाय जों बावहरदों। बे बान्था राननायनि बेलायाव जोंहा जेबो गोनो गोथो गैया। जोंहा मोनसे थि खानाय दङ जोङो 10 साननि उनावसो जोङो बान्थाखौ हरगोन आरो 30 दिननि गेजेराव कपन जिथु प्राइज मोनगिरि बिथांमोना बेखौ सिमा खाना होदों बिनि गेजेराव लांनांगोन आरो 10 गेजेराव। बान्थाखौ माबायदि राहाजों लाफैनांगोन? बान्थाखौथ' जोङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आरो लोगोसे जोंनि जिल्ला आफादफोर आरो जोंनि लटारि खुंफुं आफाद बिनि जोंनि जिथु कमिटिनि जोंनि जिथु कन्टेक्ट बे कन्टेक्टजों जगाजग लानायनि गेजेरजों जोङो बेखौ सम बायदियै जोङो बयनोबो बान्थाखौ हरनोगोन होननानै जोङो थांखि लादों। रायजो राजाफोरनिसिम बे बान्था जिथु कपन गेलेनानै जायबानोखि बान्था जाखांदों बिथांमोननिसिम जोङो मोनसे जोबथा फोसावखानाय आगोलबो जों बुंखादों बे जाहैबाय जाय बेक्ति बिथांमोना दिनैनि बे 16टा प्राइजखौ जाखांदों बे जाखांग्रा बेक्तिनाव जोंनो लटारि कमिटिनो लटारि खुंफुं आफादनो फैसाया फैनाय जानांगोन आरो बुक प्राइजआवबो बेनो आरो कपन प्राइजआवबो बेनो जोंनियाव केस फैसाया जोंनाव हरनाय जानांगोन अब्लासो बान्थाखौ क्लेम खालामनो हागोन बान्थाखौ मोननायनि मोन्थाय थागोन। जोङो लटारि कमिटिनि जोंनि प्रस्ताबाव दं खुनु थन्नाय जिनाय आरो गोमानाय बेनि थाखाय जोङो प्राइजनि डिमान्ड थानाय नङा होननानै जोंहा थांखि लानाय दं। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन।
क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांबिलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।